खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो डिमान्ड एकाउन्टनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। डिमान्ड एकाउन्टखौ नोंथांमोनहा बोरैहाय खुलियो आरो डिमान्ड एकाउन्टआ मा बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो नागिरदों डिमान्ड एकाउन्टआ मा आरो बे डिमान्ड एकाउन्टखौ खुलियोब्ला नोंथांमोना मा मुलाम्फा जायो बेखौ आं नोंथांमोननो गिबियाव फोरमायग्रोनोसै। डिमान्ड एकाउन्टखौ खुलिनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बे मोनसे शेयार मार्केटिं मोनसे एप्स दे लोगोफोर। बे मोनसे एकाउन्ट जेराव नोंथांमोनहा बेनिफ्राय बायनानै गुबुननो फानफिननो हायो। बेबायदि नोंथांमोनहा बेवहाय डिमान्ड एकाउन्टआव खामानि मावनो हायो आरोना लोगोफोर। दा जाय बिथांमोनहा बेवहाय डिमान्ड एकाउन्टखौ खुलिनो गोसो नोंथांमोना खुलिनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिबाय डिमान्ड एकाउन्टआ मा। डिमान्ड एकाउन्टखौ आं नोंथांमोननो खनसे फोरमायबावनि। डिमान्ड एकाउन्टआ जाबाय मोनसे शेयार मार्केटिं एकाउन्ट दे लोगोफोर, जेराव नोंथांमोना बायलाय फानलाय खालामनो हायो आरोना। नोंथांमोना जुदि 100 रांनि बायोब्ला बेवहाय 120 बा 150 रांनि नोंथांमोना बेवहाय मार्केटआव फानफिननो हायो आरो। बे मोनसे डिमान्ड एकाउन्ट। दा बे डिमान्ड एकाउन्टनिफ्राय नोंथांमोनहा बे डिमान्ड एकाउन्टखौ नोंथांमोना बोरैहाय खुलियो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांसै दे लोगोफोर। दा डिमान्ड एकाउन्टखौ खुलिनो थाखाय नोंथांमोना मोनसे एप्सनि गोनांथि जायो दे। बे एप्सनि मुङानो जादों एन्जेल वान एप्स दे लोगोफोर। बे एन्जेल वान एप्सखौ नोंथांमोनहा गिबियावनो डाउनलड खालामनानै लाग्रोनांगोन। नोंथांमोना जुदि बे एन्जेल वान एप्सखौ जुदि नागिरनानै मोनाखैब्ला आं भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों। नोंथांमोना बेवहाय थांनानैबो रेजिस्टार खालामनानै लाहैनो हागोन आरोना लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दानिया एन्जेल वान एप्सखौ बोरैहाय नोंथांमोना साइन इन खालामो, अर्थात बोरैहाय रेजिस्टार खालामो। दानिया नोंथांमोना गिबियावनो नैबेवहाय फन नाम्बार नुदोंना, बे फन नाम्बाराव नोंथांमोना गावनि फन नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेवहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनानै लानोसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयाव नेक्स्ट बटन दंना, बे नेक्स्ट बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं बेवहाय क्लिक खालामनोसै दे लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव अटिपि थांबाय लोगोफोर। दानिया नोंथांमोना अटिपिखौ बेवहाय नैबेयावहाय टाइप खालामनानै होदो आरोना लोगोफोर बे बक्सआव। दानिया नै लोगोफोर आं बेवहाय आंनि अटिपिखौ बेवहाय एन्टार खालामनानै होबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नैबे साबमिट बटन दंना, बे साबमिट बटनाव थुनानै होनोसै आरोना लोगोफोर। आं बेवहाय थुनानै होबाय। थुनानै होखांनायनि उनाव दानिया दसे समाय लडिं लागोन दे पेजआ। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेयावहाय गावनि फुल नामखौ लिरनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेवहाय आंनि फुल नामखौ लिरनानै होनोसै आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नैबे कन्टिनिउ बटन दंना, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामबानो जाबाय। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोननाव मा जाखोनो एड इउआर इमेल एड्रेस टु स्टार्ट KYC भेरिफिकेसन बेबायदि अपसन नुजागोन। नोंथांमोना बेवहाय गाव गावनि जिमेलखौ होनानै जायखिजाया मोनसे जिमेलखौ होनानै नोंथांमोना बेखौ कानेक्ट खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। आं बेवहाय कन्टिनिउ जिमेलाव होबाय दे लोगोफोर। नैबे कन्टिनिउ जिमेलाव नोंथांमोनाबो होनानै लानो हागोन आरो। कन्टिनिउ जिमेलाव होनानै बेनिफ्राय जायखिजाया मोनसे जिमेलखौ आङो लाबाय आरोना लोगोफोर। आं मोनसे लाबाय। दानिया नै लोगोफोर कन्टिनिउ थुबाय आङो। कन्टिनिउ थुखांनायनि उनाव दानिया बे जिमेल भेरिफिकेसना अट'मेटिकलि एक्टिभ जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोननो, नैबेयावहाय नोंथांनि पान कार्ड नाम्बारखौ होनानै लानो नांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना गाव गावनि नैबे पान नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय आंनि पान नाम्बारखौ होनानै लानोसै। नोंथांमोनाबो होनानै लाबानो जाबाय। आं बेवहाय आंनि पान नाम्बारखौ होनानै लाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो पान नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। बिनिफ्राय कन्टिनिउ अपसनाव थुनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आं बेवहाय थुनानै होनोसै। सरि, आंनिया बेवहाय पान नाम्बारा मिस्टेक जादों। नोंथांमोना मोजाङै थुबानो जाबाय। दानिया नै लोगोफोर आं बेवहाय पान नाम्बारखौ मोजाङै लिरनानै लाफिनबाय आरोना लोगोफोर। दानिया कन्टिनिउ अपसनाव क्लिक खालामनानै दिन्थिनोसै आरो लोगोफोर आं नोंथांमोननो। आं बेवहाय कन्टिनिउ थुनानै होबाय। कन्टिनिउ थुनाय लोगो लोगोनो दानिया मा जाखोनो, नोंथांमोननि पान कार्ड नाम्बारा बेवहाय एक्टिभ जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना गोसोआव लाखा, बे एन्जेल वान एप्सखौ नोंथांमोना साइन इन खालामनायनि सिगां
बे फान्डखौ भेरिफिकेसन खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय थाइसे रां नोंथांमोना बेवहाय हरनो नांगोन दे लोगोफोर। गोसोआवब्ला नोंथांमोना थाइसे रां नोंथांमोना बेवहाय गुगोल पेआनो जा, फन पेआनो जा, पेटिएमआनो जा, बेनिफ्राय एड बेंक डिटेल्सआनो जा, नोंथांमोना जायखिजाया मोनसे एप्सजों बेवहाय थाइसेनि मा खालामनांगोननो थाइसे रांनि नोंथांमोना बेवहाय एन्जेल वानाव सोनो नांगोन आरोना, फैसा सोनो नांगोन। दा बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि नोंथांमोना सोरबाफोर गोसो दंब्ला बेवहाय फन पेजोंनो जा, गुगोल पेजोंनो जा, बेवहाय अपसन नुजाखायोना लोगोफोरनि बेबायदि। बे अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै नोंथांमोना गुगोल पे दंबा गुगोल पेजों सोनानै लानो हागोन, फन पे दंबा फन पेजों सोनानै लानो हागोन। नोंथांमोना बेवहाय थाइसे रां बिथांमोननो दाननानै हरनो नांगोन आरो नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय। बेनि उनाव नोंथांनि एन्जेल वान एकाउन्टआ एक्टिभ जागोन आरोना लोगोफोर। माने बेवहाय नोंथांनि जि बेंक भेरिफिकेसन बे माने एक्टिभ जागोन आरोना लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना नुदोंना आंना 11% बेयो माने कमप्लिट जाबोदों आरोना लोगोफोर। बेवहाय ससे गोलावैनो दंबावो बेनि स्टेपफ्रा, बेखौ आं दिनै नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै लोगोफोर। बेनि थाखाय आं नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिखाबाय। जुदि नोंथांमोना बेनि सायाव आपडेट नांगौ होननानै बुङोब्ला, बा एन्जेल वानखौ माबोरैहाय सेटआप खालामनाय जायो आरो डिमाइट एकाउन्टजों बोरैहाय लिंक खालामनाय जायो, बेफोरखौ जुदि फुल डिटेल्स नांगौबा आं नोंथांमोननो दिन्थिजोबनो हायासै। बेवहाय बोरैहाय साइन इन खालामगोन, बोरैहाय साइन इन खालामनांगौ, बेखौ मोजाङै डिटेल्सै दिन्थिजोबनो हायासै लोगोफोर। जुदि नोंथांमोना गाज्रि मोननो नांला। जुदि नोंथांमोना बेनि सायावनो आपडेट नांगौब्ला बा बेनि सायाव भिडिअ नांगौब्ला आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों बा नेक्स्ट आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो होलांगोन। जुदि नोंथांमोना बेनि सायाव आपडेट नांगौबा कमेन्ट बक्स दंखायो, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। बेवहाय बोरैहाय एन्जेल वान एप्सआव बोरैहाय एकाउन्टखौ सेटआप खालामनाय जायो, बा नोंथांमोनहा बेवहाय बोरैहाय नोंथांमोननि जे डिमान्ड एकाउन्टखौ लिंक खालामनाय जायो, बेफोरखौ जुदि नोंथांमोननो नांगौबाथाय आङो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों फोरमायलांनो नाजागोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननो आं दिनै बेखिनिखौ फोरमायबाय, मानो होनबा आङो बेवहाय फुल प्रसेसै दिन्थिजोबनो हायासै। जुदि नोंथांमोननो नांगौबा नेक्स्टआव मोजाङै ए टु जेड आं नोंथांमोननो फारि फारि माने बेनिफ्राय एन्जेल वानाव बोरैहाय सेटआप खालामनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिनो हाबाय बा डिमान्ड एकाउन्टआ मा, आरो बे डिमान्ड एकाउन्टखौ नोंथांमोना बोरैहाय अपेनिं खालामो, आरो बेवहाय नोंथांमोना बोरैहाय गाव गावनि रांखौ इनभेस्ट खालामनानै बेवहाय शेयार मार्केटिं हिसाबै नोंथांमोना बोरैहाय माल बायनानै गुबुननो फानहरफिननो हायो, बेफोरबायदिखौ नोंथांमोना एसेबाबो मिथिनो हाबाय। आरो जुदि फुल डिटेल्स नांथारगौबा आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों मोजाङै दिन्थिलांबाय थागोन दे लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। जोबथारनायाव दिनै आं नोंथांमोननो फोरमायबावबाय, दिनै 15 आगस्टखाय जेबो गोदान आपडेट मोनफैथ'वाखै दे लोगोफोर। बेखायनो 15 आगस्ट बायब्लासो गोदान आपडेट फैगोन नालाय, बेखायनो दा नोंथांमोननो आं बेखिनि आपडेटखौ होलांनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि मोननो नांला। दिनै 15 आगस्टनि थाखाय बयनिसिमबो भारत उदांस्रिजों सोमोन्दो लाखिनानै बयनिसिमबो गाहामै गाहाम हामलायनायखौ आं बावहरनाय थाबाय। दा दिनैनि सुंद' आपडेटखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों। बेबायदिनो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनबाय थानो हाथों।